Ex-NDFB बिर मोनलां बिथांखौ पुलिसा खाबाय नङा होमबा लोगोफोर मानि दायाव खाखो ससियेल मिडियायाव रुवा दिन्थिनानै दम होनायनि थाखाय नङा होमबा बेनि थाखाय पुलिसा खाबाय दिनै जोंनि बर' सुबुंखौ एरेस्ट खालामबाय नाथाय आदिबासिफोरा बोरला थिर लायै लायै जोंनि बर'फोरखौ दम होगासिनो दङ बिसोरखौथ' एरेस्ट खालामनो हायासै मानि थाखाय सिङाव मा दं जों बेखौ बुजिग्रोनांगोन नङा होमबा आरो जोंनि बै बर' आफादफोरा मा खालामदों बिसोरथ' बोरला लायै लायै जोंखौ दम होगासिनो दं जोंनि बर'फ्रा मानो केस होनो हायाखै नङा होमबा दाखालि बावै एसटिनि मोनसे दावराव जानाय समाव सासे आइजोआ सासे लिडारखौ मोनसे गोरोन्थि बुंदोंमोन नङा होमबा बेनि थाखाय लोगो लोगो बेखौ केस होबाय नाथाय दिनै आदिबासिफ्रा बोरला लायै लायै जोंनि बर'खौ दम होगासिनो दङ बैसोर आफादफ्रा बहा थांखो बैसोर बर'नि आफादफ्रा बहा थांखो मानो बर'नि खैफोदनि समाव मानो नुजाथिफैनो हायासै जोबोद दुखुनांथाव आरो नारसिंसिं बिसोरो बोरला लायै लायै जोंखौ दम होबाय थादों जोंनि आफादफ्राबोथ' केस होनो हायोना बिसोरखौ मानो होआखै मानो सिरि ससियेल मिडियायावल' फैनानै दुखु मोननाय फोरमायबा जागोन नामा बर'जों बर'बाल'सो बिराद दुगामारा केस होलायलायनाय गावजों गाव फिसा फिसा नंखाय नंखाय दायखौनो ओमफ्राय गुबुन जाथिखौबा एरलाबनो हाया जेबो बुंनोबो हाया जास्ट खुगाल' ससियेल मिडियायाव फैनानै प्रेस मिट खालामनायल' बेनि अनगा जेबो गैया दाख्लैबो बन्द' फोसावबाय गैला हरावनो बन्द'खौनो उथायफिनबाय मा बेलाय